हाबा जानो फैदों कजगावआव आयंनि फिसालानि जेकेट रिसेपसन ओमफ्राय जानाय लोंनाय ओमफ्राय नै न'थिंजायनि गेटआ नैबे ओमफ्राय ओरैजाय कफि नै थिं हिनजावा दान जिरायदों नै नै जायगाया गिदिरथार नै साजायनाया नै हिनजाव गोदाना नै ओरैजाय पुस्का होदों ओमफ्राय कफि बिस्कुट बिमानैजों थाखांबाय बाजै मानिजों बाम जाखांबाय नै जोंना सफैजोबथ'वाखै नै नै जोंहानि आनै आरो आमाइनि हिनजाव गाज्रिमोना थांगासिनो जानानै फैबाय नै एबार गारि सायाव फुंबिलिया जा गेलेबोबाय नै फुंबिलि माने दैनि बिमायखौ बायदि दावरदों